मोस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन रायजोफोर बे टपिकआ जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। बिथाङा दिनै मा खोथा बुंदों बेखौनो दिनै नोंथांमोननो आं शेयार खालामनो सानदों। बिथाङा जोंनि मानगोनां फर्मार चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारी सारखौ मा बुंदों बिनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो खिन्थानि। हाग्रामा महिलारी बिथाङानो खौसेथिखौ लुबैया। हाग्रामा महिलारी बिथाङानो बर' जाथिनि इउनिफिकेसन एबा इउनिटि जानाय खौसेथि जानायखौ बिथाङानो माने डिनाय खालामदों, बिथाङानो एक्सेप्ट खालामाखै। हाग्रामा महिलारी बिथांनि थाखायनो खौसेथिया जायाखै होननानै बुंदों बिथाङा। बियो जोबोद लाजिथाव आरो दुखुनांथाव, भेरि आनफर्चुनेट। हाग्रामा महिलारी बिथाङा बर' जाथिनि इउनिटि एबा खौसेथि जानायाव बिथाङा गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थादों। बर' जाथिया खौसेथि जानायाव इउनिटि जानायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै हाग्रामा महिलारीया बुंबोबाय थादों। आरो मोनसे खोथाया रोखा रायजो राजाफोर, हाग्रामा महिलारीया बुंबाय थादों 20टा सिट शेयारिं खालामलायनानै गेलेगोन आरो सरकारखौ गारनानै फै आरो जयै बिसायख'थियाव बाहागो लागोन, गेलेगोन होननानै बिथांमोनखौ खावलायदोंमोन। बारे बारे बुंसेयावबो प्रमद बर' आरो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांमोना मानो बे खोथाखौ मानो गनायनानै लानो हायाखै? जाहोना मा? बिनि फिननायखौ दुलाराय जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनो फिननाय हो। खौसेथिया मानि थाखाय जायाखै? खौसेथि जायैनि दायनिगिरिया सोर? बेखौ रायजो राजाफोरनो गेबेङै फोरमायनानै हो। हाग्रामा महिलारी बिथाङा खौसेथि जानायखौ मालाबाबो अबजेक्सन खालामाखै। जोंहा ज' जानायाव जेबो बुंनांगौ गैया, जेबो आपत्ति गैया होननानै बिथाङा बुंदोंसो। बारे बारे बिथाङा बुंदों 20टा सिट शेयारिं खालामलायनानै बिसायख'थियाव बाहागो लानांगौ होननानै बिथाङा खावलायदोंमोन। अब्लालाय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांमोना हाग्रामा महिलारीनि जि खोथा बुंनाय बेखौ मानो एक्सेप्टेड खालामनानै लानो हायाखै? दिनै फाइनालि बिथांमोना पलिटिकेलि गावसोर जेनगोनखौ मोनथिनानै दिनै बिथांमोना हाग्रामा महिलारी बिथांखौ एलिगेसन लाबोदों। माने पाब्लिकनि नोजोराव बिथांखौ माने गाज्रियै माने फाननो एबा बरनाम होनो, बिथाङानो बर' जाथिनि खौसेथिखौ लुगैया, मा लुगैया वाट एभार बेफोरबायदि खोथा बुंनानै बर' समाजाव ससाइटियाव हाग्रामाखौ गाज्रि मोनहोनो नागिरदों बिथांमोना। दिनै नोंथांमोना खौसेथिनि खोथा बुंदों, थिग আছে, खौसेथिखौ नोंथांमोना लुबैदों, हाग्रामा महिलारी बिथाङाबो लुगैदों। नोंथांमोनालाय मानोथो हाग्रामा महिलारीनि जि खोथा बुंनाय बेखौ मानोथो नासयखो, मानोथो इगनर खालामखो? 20टा सिट शेयारिं खालामनानै गेलेगोन होननाय खोथाखौ नोंथांमोना मानो गनायनानै लानो हायाखै? दिपेन बर' बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो फोरमायनानै हो। ओरैनो जानला मानला मिनिंलेस खोथा बुंनानै जेबो लाब गैया। बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानैबो बर' जाथिनि जि मोननांगौ मोनथाय अधिकार बेखौबो दंस' खालामबाय। दिल्लीयाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन साइनिं खालामनानै फैनानै दिनैनिफ्राय बर' जाथिनि मोननांगौ जि अधिकार दंमोन, जि सिमां मिजिं दंमोन, बे गासिबो फुलफिलमेन्ट जाबाय होननानै नोंथांमोना लिरनानै गारबोदों। दिनै नोंथांमोना लाजिबावाखै बेफोरबायदि भाषा बुंनो? दिनैनि डेटआव लाजिनांगौ। बिथांमोना पलिटिकेलि दिनै गावस्रा बोरैहाय माने सारभाइभ खालामनानै थानो हागोन, फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव मारै देरहागोन बेखौ माथा मारिनानै बिथांमोना फाग्ला जादों। दिनै बिथांमोना हाग्रामा महिलारी बिथांखौ दाय होदों। दायनिगिरिया हाग्रामा महिलारी नङा, नोंथांमोनासो। इउनिटि जानायाव जेबो बिथाङा अबजेक्सनबो होआखै आरो बादाबो खालामाखै। 40टा समस्तियाव 20टा समस्तिखौ राननानै सिट शेयारिं खालामनानै गेलेगोन होननायखौ मानो नोंथांमोना गनायनानै लानो हायाखै? बिनि फिननायखौल' जोंनि बर' रायजो राजाखौ नोंथांमोना फोरमायनानै होदो।